दानिया बे बागदावनानै बेबो बागदावफिननानै बे एक्ट्रेसखौ बियो माने गोबाफ्लांनांगौमोन आरो आं बेखौ लानो हानाय नंला जाबाय बि एक्टरा बिदि बुंबाय मानो लानो हाया आं हानाय नङा हेल' इन्सपेक्टर बाबु आं बुंदों दानिराम नोंथां दानिराम नोंथांनि हालोदा गाज्रि नामा आं गुबुनखौसो जाहोनो नागिरदों जेरैखि जाया मानो नों जयखौ हमनानै लकआपआव दोनफैनांगौ बिनिफ्रायनो आरो बिनि केसखौ खालिया फोरमायथिगोन आरो नोंथाङा जेखौबो सिन्था खालामनो नाङा जोमै जासिखानाय खोथा होखानायखौलाय मानोथो दिनै सिफायनो सानखो नोंलाय फैगौ सप्तायावनोथ' आंनि फिसाज्ला सेलिमाय आरो नोंथांजोनि हानि जुलि आंखौ गारबोनानै ससे फैबाय आं बेयावनो उन्दुगासिनो दङ फैबाय नालाय बेफोरबायदि मोनसे मेम'रि बे इन्सिडेन्ट बेफोर मोनसे फैयो आरोखि बे समाव सारखौ जोंनि बिटिआर कस्ट'रि इउटुब चेनेलाव गिबियावनो बरायना जाबाय सार आदसा आंनो गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय दे सार दे थेंक इउ गिबियावनो खुलुमग्रोबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव आं सासे मस्ट सेनियर आर्टिस्ट बे समाव लानानै फैलायबाय नोंथांमोनहा बे सारनि खुगानिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनगोन दिनै बे सारा जाहैबाय मा जोंनि बर' सावथुनावहाय भिलेन रल लायो मेन भिलेनावहाय बे सारा खालामबोबाय दा बबे सावथुनाव बे सारा भिलेन रलखौ खालामबोदों बेखौ नोंथांमोनहा नोंथांमोननि मेगनजों नायनानै आरो खोमाजों खोनासंना लाबानो जाबाय दा बे समाव सार आङो सारनिफ्राय सिगांथारावनो भिडिअखौ जागायनायनि सिगां सारनि इन्ट्रडाक्सनखौ आं बे समाव मिथिनो लुबैयो सार सारनि गुड नेम एन्ड एड्रेस आदसा सिगाङावनो आङो बिटिआर इनफ' स्टुडिअ'नि सालायगिरि दैदेनगिरि आरो बिथांमोननि फेमिलिखौ आङो साबायखर बावहरबाय लोगोसे आंनिनो बर' हारिनि जायफोर सिनियर आर्टिस्टफोर दङ बिसोरखौ आङो सिबिनाय बावहरग्रोबाय आरो गोदान जाखांबोनाय जायफोर आर्टिस्टफोर दङ बर' हारिमुआव गावनि जिउखौ बावसोमनाय बिथांमोनखौबो आङो साबायखर बावबाय आरो बे बिटिआर इनफ' स्टुडिअ'आव बिथांमोननि प्रग्रामखौ जायफोर हारिमु मोजां मोनग्राफोर नायो बिथांमोनखौबो आङो खेबसे गोसो सिंजों साबायखर बावहरबावबाय दा नोंथांमोना जिहेतु आंखौ इन्ट्रडाक्सन होजानो लुबैनायाव आङो आंनि सिनायथिजों लोगोसे माखासे आंनि एड्रेसफोरखौ आङो सिगाङाव बुंनो नागिरबाय आंनि मुङा जाहैबाय श्री रिमन चन्द्र ब्रह्म आङो सिकारबिल गामियाव बे गामिनि मुंखौ सिकारबिल होननानै बुङो ओरैनो निक नेम दं जोंहा लावरिपाराबो होनो बेवहायनो आं जन्म जादों आङो 1961 सननि 1 नभेम्बर बेवहाय आङो जन्म जादोंमोन दा आंनि गामिया क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो गोग्लैयो ओमफ्राय दतमा पिएसनि आन्दाराव आरो बे जाहैबाय आंनि जोनोम गामि बा आंनि जोनोमनि एड्रेस जायगाया बेनो आरोखि ओरैनो फेमिलियाव सार साबेसे दङ फेमिलियावथ' दा बर्थमान बा गुदिनिफ्राय बुंनांगौब्लाथ' एसे बुरजामोन खारन आंना माने लाइफ हिस्ट्रियानो एसे आलादा खारन आङो 9आव हाबा जादोंमोन 9आव फरायनायावनो आं हाबा जादों आर्लियार मेरिज जादों बेनिफ्राय आङो आर्लियार मेरिज जादों हिसाबै आङो फिसा हिन्जावाव साबामोन आंहा बे साबानि गेजेराव साब्रैया हाबा जाजोब्बाय ओमफ्राय लास्टआव फिसाला सासे दङ बेबो हाबा जाबाय राजकुंकुर ब्रह्म होननानै बुङो दा बेहाबो बे बिहामजोआ सासे गथ' मोनबाय दा बर्थमान न'आवहाय जोङो आंनि मिसेसजों आंजों आरो बेनिफ्राय फिसाला आरो बिहामजो ओमफ्राय लास्ट आंनि गथ' दङ गथ' हिन्जावसा दा फिसौ सासे दंबावो आरो बेखौ लानानै आंनि संसार थिगैनो दं ओमफ्राय सारनिफ्रायनो बे बाथ्राखौ मिथिनो लुबैबाय सारा मोगथां जिउआव माबा मोनसे सरकारि साख्रिफोर मावबाय बायदीमोन नामा औ सरकारि साख्रि मावनानै आङो दा बावाखै आङो रिटायार जानाया आङो प्रथमावहाय 1984आवनो बै पटबजरानि एखेबारे बे गोदोसोनाय जायगाया बे पटबजरानि काजिगाव जे जायगायाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जोनोम जादोंमोन बे जायगायावनो आङो 1984आव आङो हाइ स्कुलाव एसिस्टेन्ट टिचार हिसाबै आङो
बे जबखौ आङो सिगां माने खालामहैदों आरो लोगो फोरोंगिरि हिसाबै बेनिफ्राय आङो फैयै फैनानै बहुद खस्थ'नि गेजेरजों फैनानै 2013 आव आङो बे फरायसालिनिनो हेडमास्टार हिसाबै दंमोन आरो बेनिफ्राय नै बावैसो थांनाय 2021 आव आङो रिटायार आजिरा लानाय जाबाय आरो आजिरा लानाय जाबाय दा बोसोरसे जानो मास मोनसे दंबावो बोसोरसे जायैनोसै आरोखि आङो आजिरा लानाया दा हेडमास्टार हिसाबैनो आं आजिरा लाबाय आरोखि दा होमबा जों नैबे समाव सारनि माखासे जारिमिनखौ मिथिनोसै जे सावथुन मुलुगाव फैनायनि सोमोन्दै जों बे समाव मिथिनो लुबैयो सार जे सारा बबे समनिफ्राय बर' सावथुन मुलुगावहाय आगान माने होजेनामोन आरो बे गिबि जेनाखि सावथुन बे सावथुन नामा बेखौ सारा एसे नायगिरिफोरनि सावथुन मुलुगाव फैनायनि सिगाङावबो माखासे मिथिनो गोनां बा खोन्थानो गोनां बाथ्राफोर दंमोन ना बेखौबो खिन्था जायोबा आं खिन्थानोसै थारमाने आंना माने बुंनो थाङोब्ला बायबार्थ आङो उन्दै समनिफ्रायनो माने मेथाइ खननो मोजां मोनग्रामोन आङो बेनिफ्राय जिहेथु फादाराबो गोदो बिराद गान सोलोङोमोन जाहैदों बे लांदां गानखौ सोलोङोमोन बेवहाय नानाथा पार्ट लाबोदों बे हिसाबै हयथ' बे फादारनि आंनि थैनि रिलेसनावबो आं हयथ' बे जिनिसा आंनाव दंखायोमोन बेनिफ्राय आङो एम इ स्कुलाव फरायनाय समावनो माखासे बिदिनो कमिकफोर देखायोमोन आं बांसिन आङो माने कमिक्सफोरखौ आं कमेडियान मानसिया आङो माने फेस्लायै रायलायनो मोजां मोनो दा बेफोरखौ आं खालामबोदों एम इ स्कुलाव फरायनायाव बेनिफ्राय जेब्लानाखि आङो कलेजाव थाङो कलेजाव थांनायाव कलेजावबो आङो माखासे बिदिनो वान ए प्ले खालामहैदों ओमफ्राय बिदिनो मेथाइ रोजाबोमोन नाथाय आङो मेथाइ रोजाबनाय खेथ्रआव आं मोननै माने आंनि जिउआव मोननै थांखि दंमोन मोनसेया जाहैबाय टिचार जानाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आङो हारिमु सिबिनो बेबायदिनो मेथाइ खननाय बा बेबादिनो भावथिना दिन्थिनाय बेफोरखौ आङो माने एखे उन्दै समनिफ्रायनो बोरैबा गोसोआव साफिबोदोंमोन खिन्थु आं मोनसेखौ साक्सेस जायाखै बुंनो थाङोब्ला जेरखम जानांगौमोन बिदि जानो हायाखै आं मेथाइखौ आङो ओरैनो सम सम गिदिर स्टेजफ्रावबो एफायनो खनलाबायनो मोन्दों आरोखि दा बेफोरो आंनि बेसेबांबा गोजान माबायाव थाबोबाय बेनिफ्राय आङो जेलाना काजिगाव हाइ स्कुलावहाय आं एसिस्टेन्ट टिचार हिसाबै खामानि मावबाय थायो बे समावहाय सासे बे ओनसोलनिनो एखे बिराद मोदोम गुदुं बियो बुंनो थाङोब्ला फिसा फिसौ दखान होनानै जादोंमोन प्रथमाव बेनिफ्राय बिनि माबाया बिराद मोजां जाबोनानै उनाव बियो ओरैबायदि मानसिमोन बियो आंनिनो सात्रमोन कालसाराव उन्दैनिफ्राय नांथाबबोनाय ओमफ्राय आंनाव परामर्श लाबाय सानसेखालि सार ओरैबायदि जोंनि पर्बजरानिफ्रायथ' सेरखम माने मोजां सिनेमा दिहुननो हानाय जायासै आगोलाव बे गुमुरा खुब माने मोजाङै आदर खालामजादों बेनि उनावनो एखेबारे स्टप जाना थादों बेनिफ्राय दा आंबो बे बुंनायनि लेखानो बेखौ सापर्ट खालामनानै बेनिफ्राय बेनो आंखौ सिनेमा जगतआव सिगां बा बे सावथुन मुलुगाव सिगां लाबोग्रोदों आरो बे ओरैनो मा नाममोन सार बेनि नामा बिनि मुङा धनन्जय ब्रह्ममोन दा आनलाखि बे बिथाङा थांनाय 21आवनो जानांगौ माने रुंसारि जाबाय मानसिया मोनसे इन्सिडेन्ट जानानै थांदों बेहा दा बे मा खारनाव जाखो मानसिया गैला खिन्थु बियो आंखौ बारे बुंबाय थादोंमोन सार जोङो आरो मोनसे मोजां रोखोमनि जोङो सावथुन दिहुनबावदिनि आगोलावथ' जोङो सेरखम माबानो हानाय जायाखिसै बेबादि होननानै आंनाव परामर्श लादोंमोन आंबो सापर्ट खालामदोंमन नाथाय बिथाङा रुंसारि जालांबाय बै सावथुननि मुङा मामोन सार बे प्रथम सावथुननि मुङा जाहैबाय खिथेर खिथेरमोन आरो बे स्ट'रियाबो बे स्क्रिप्टआबो बे धनन्जय ब्रह्मनिनो आरो गावनो प्रडिउसार गावनो डाइरेक्सनखौबो गावनो होजोबदों होमबा बे समाव सारनि माबा रला मा आंनिया बे समावहाय भिलेनमोन आं एमएलएमोन आरो गाज्रि रोखोमनि एमएलए जाहैबाय बिदिनो सिं एमएलएफ्राबो बिदिनो बास्तबाव माने सोरबा मोजां रोखोमनि माबा थाया बे रोखोमनि एमएलएमोन आरोखि आं बेनो जाहैबाय होमबा सारनि फार्स्ट आगान खिथेरा बियो 2004आव 2004 ना 2004 सनाव जादों जोङो दा बेखौ मा इउटुबाव नुगा नङा सार बेखौथ' आङो बे
प्रडिउसारखौ बुंदोंमोन माबाखौ ओरैबायदि खालामदो नेटआव होदो होननानै खिन्थु बियो मा उसुबिदा मोनाथाय बेखौ आंबो बुंनो रोंला आरोखि आं नायलाबायदोंमोन माबायाव गुगोलावहाय खिन्थु मोननाय जायाखै औ थारमाने गोबां माखासे दा नायगिरिफोरा नायनो लुगैदों आरो फुराना सावथुनफोरखौ नायनो लुगैयो आर्टिस्टफोर नुबाय मामोन सिनेमाया ओमफ्राय नुगोना नुला बिदि बिराद कमेन्ट हरो आरो ना आंबो बुंनो आगोर मोना जायो गेजेराव ओमफ्राय नैथि सारनि फैनाय बे सावथुननि बेनि उनावहाय अनुमान आं बेनि माबाखौ समखौ मोजाङै गोसोआव गैला गेजेर खन्दआव एसे गेप थानानै मानसिया बे बिजनेस खालामोमोन नालाय आरो आंखौ खेबसे माबाबावबाय बियो आंजों बिदिनो आंनि रुमाव थांनो रायज्लायनानै सेकेन्ड टाइम आरो बे मोनसे दिहुननायनि जजा खालामबावनोसै होननानै खालामबाय बे सावथुननि मुङा जाहैबाय बिखाया गावो फोरमायनो हाया बिखाया गावो खुगाया गेवा बेखौसो जों मिथिगौमोन आरोखि बे सावथुननि मुङा बेखौसो दोननानै माने माबाखौ खालामनाय जादोंमोन खिन्थु उनावहाय बे माबाया प्रडिउसारा ओजोंहाय माबायाव फैनानै एडिटिंआव फैनानै बे सावथुननि मुंखौ एसे सोलाय सोल' खालामनाय जादों बिखाया गावो खुगा गेवानिफ्राय बिखाया गावो फोरमायनो हाया बेयाव लांदों आरो बेयावबो सारनि रला बेवहायबो आंनि रला बे भिलेनानो जाबाय बे आरो भिलेना बसबो गाज्रिसिनथारमोन बियो गाज्रिसिनथारमोन बियो ओमफ्राय बे मा स्ट'रिया ओमफ्राय स्क्रिप्टआ बेबो बेनिनो बे बिथां धनन्जय ब्रह्मनिनो बे गावनो खुब ओरैनो माबाबो लिरखायो बियो नाटक थाटक बायदिसिना लिरखायोमोन बे स्क्रिप्टआबो बिनिनो गासैबो माने गावनो माबा खालामजोबदों आरो डाइरेक्सनाबो गावनो होदों बेबायदि रोखोमनि बेनिफ्राय आरो बिनि उनाव आङो एसे गेप थाबावबाय ओमफ्राय आंनि जे माने प्रफेसन बे प्रफेसनाबो जिहेतु फोरोंगिरि जाहैबाय नालाय आङो कालसाराव बाराद्राय नांथाबनानै थानो हायाखै बिनि उनावहाय आङो 2016आवहाय बे पद्मजरानिफ्राय ओंखारनाय बिबार प्रडाक्सननिफ्राय ओंखारनाय बिथां अबिनाश नार्जारिनि बिनि माबायावनो तत्वाबधानावनो ओंखारनाय मोनसे सामाजिक सावथुन बर' सावथुन फान्दायसुला गोसोआव फैनो नागिरलायलांला बे फान्दायसुला सावथुनाव आरो आङो बाहागो लानाय जाबावदों आरो बिथांमोना आंखौ नागिरफैनानै आंखौ गावसोरनो रिकुवेस्ट खालामनायखाय आं बहायबो रल लानाय जादों बेवहायबो बे भिलेनानो होमबा सारा फार्स्ट टाइम माने भिलेन बेवहायबो बे भिलेनानो ओमफ्राय बिनिफ्राय आरो दंबावो नामा सार बिनिफ्राय आरो मोनसे दंबावो लास्ट होननांसिगोन बेखौ बेनि उनाव खालामनाय जायाखै बे जाहैबाय बे अबिनाश नार्जारिनिनो स्क्रिप्टखौ अबिनाशजों आरो बे सासे दानि जाखांफुनाय जोंहा सासे एक्टर दङ सुबर्णखौ हयथ' अनेकानो मिथिगौ टाइटेलखौ आं बारा मोजाङै मिथिला सुबर्न बसुमतारी बिथांमोनहानो सानैजों स्क्रिप्टखौ लिरदों आरो बेनिफ्राय डाइरेक्सनखौ सानैजों होदों प्रडिउसारा जाहैबाय बे माबायानो अबिनाश ब्रह्म बे जाहैबाय बिमा बाथुल बेवहाय आङो आंनि रला जाहैबाय बै भिलेननि बिफामोन आङो भिलेना बेवहाय माने राजश्रीमोन आरो राजश्रीनि बिफा जाहैबाय आङो राजश्रीयाथ' दा बेसारा बिराद पपुलार जानानै दङ बयबो मिथिगौ बे राजश्री एक्टर गसाइगावनि आरो ना औ बेनिफ्राय दा गैथ'ला आङो हेडमास्टार जानायनि उनावहाय बहुद बेस्थ' जानांदों बे बेसेबा गिदिर अनुष्ठानखौ सालायनायाव बहुद खस्थ' जादों आङो बे हिसाबै एसे द्रप थानाय बादि जादों आरो आं साननानै दंमोन जे आङो रिटायार जानायनि उनावहाय हयथ' बे हारिमुखौ सिबिनायनि लामायाव आगान सुरनो बेबादि मोनसे सानखानाय दंमोन आंहा दा बर्थमान आं 1 बोसोरल'नो जादों जाजोबहैयाखै जुदि दा सार सोरबा जुदि सारखौ हांख्रायहरफिनोब्ला सावथुन मुलुगाव एक्टिं खालामनो बे समाव सारा मा आङो आंजों एडजास्ट जानाय जुदि फाव मोनोब्ला होमब्ला आङो थांनायाव दङ आरोखि माने आंनाव दासिमबो जोबाखै आं हारिखौ सिबिलांनो हारिमुखौ सिबिलांनो बेबायदि साननाया आंनाव दासिमबो फैबाय थायो गोसोआव जाखांफैबाय थायो होमबा नैबे बाथ्राखौ आं सारनिफ्राय मिथिनो लुबैदों सारजों दा मोनब्रै जाबाय नामा मोनब्रै बे सावथुनाव फैबाय बे मोनब्रैबो सावथुनावहाय एक्टिं खालामनायनि गेजेराव
सारनि माने साबसिन मोननाय गोसोआव एक्टिं खालामनानै बे सावथुननि मुङा मा सार एसे बुंनो हागोन नामा? सावथुननि मुङा बे माबायाबो मोजां जादोंमोन मा होनो बिखाखौ माबाया खिन्थु बे समनि बिखाया गाव फोरमायनो हाया बे समनि सावथुन सृष्टि खालामनायाव नानानथा प्रब्लेम दंमोन केमेरानि प्रब्लेम आरो बिनिफ्राय रांखावरिनि प्रब्लेम खिन्थु रला बहुत गिदिर रलखौनो आं मोननाय जादोंमोन आं सेटिसफाइड जादोंमोन बेनिफ्राय नेक्स्टआव आङो बुंनांगोन नैबे फान्दाय माबायाव फान्दायसुलाखौ साबसिन मोनदों आं माने आंजों बेवहाय माने माखासे जोंनि दा बर'नि पपुलार भिलेन जाग्राफोर बा जायफोर माने सावथुन मुलुगाव नामजादा जाना दं बिथांमोनहा दंजोबोमोन जेरैहाय थाख्लाय बिथाङाबो दङमोन आंजोंनो आरो बिनिफ्राय बे जोंसार होननाय गसाइगावनि बेबो आंनिनो फिसाला जादोंमोन आरो ओमफ्राय लिंसार दानि जाखांफुनाय एक्टर बिथाङाबो आंजोंनो दङमोन आरो जों ज' रल खालामनो मोनदों बे लिंसारा मा रल लादोंमोन बाहाय? लिंसारा बेवहाय पुलिस इन्सपेक्टर जादों होमबा आङो नैबेखौ सारनिफ्राय मिथिनो लुगैदों सारा जे दा जेनेबा सावथुन मुलुगाव माने एक्टिं खालामबोबाय आरो उन्दै समनिफ्रायनो सारा माखासे कमेडि टाइपनि एक्टिं खालामबोयोमोन दा बेफोरबायदि थुलुंगाखौ सारा जेनेबा सोरनिफ्राय मोन्दोंमोन? कुइसना बिराद मोजां जादों बेखौ एक्सुवेलि थुलुंगाखौ आं रावनिफ्रायबो मोननाय जायाखै आंनि गोसोआवनो जाखांफैबाय थायोमोन बबेबा आङो थियेटार नायोबा बबेबा आगोलावहाय माखासे फांसन जानायफ्राव बेबायदि कालचार प्रग्राम लायोमोन नालाय बेफ्राव थांबाथाय हाब आंबो बेवहाय माने दिन्थिफुंनो हानाय मोनसे रल मोनोमोनब्ला आंबो मेथाइ खननो मोनोमोनब्ला खुब मोजां जागौमोन रायजो राजाफ्रा हयथ' आंखौ बयबो मिथिगौमोन बेबादि मोनसे साननाय फैयोमोन आरोखि आंनाव आरो आं हाइ स्कुलाव फरायनाय समावबो बिदिनो बे एनुवेल स्पर्ट्स जानायफ्राव बेहाय बाहागो लानायफ्राव बिदि प्राइज मोनलाबायोमोन आं बे रोखोमनि जाबोदों आरो सारा दा आंनि मोनथिनो लुबैबाय माने बिलियन रलाव एक्टिं खालामबोनाय हिसाबै सारा जेन'बा हिन्दी सावथुननि बबेबा बिलियनफोरनि एसे एक्टिंफोरखौ मालाबा नायबाय बायदोंमोन आं बेखौ माबा खालामा थारमाने फल' खालामा आङो थारमाने सोरबा बे हिन्दीयाथ' जोंनिफ्राय बहुत गोजानाव दङ नालाय गोजानाव थाखानाय बिसोरो बेखौ फल' खालामनो नागिरनानै सोरबा मिस खालामनो नागिरो खिन्थु जोंनि बर' समाजनि माबाखौ जोङो सामाजिकखौनो होन बा बबेबा हिस्ट्रि माबाखौ लानानै होन बेवहाय जुदि खालामनांगौब्ला जोंनि स्टाइलफ्रा एसे बेलेग जायो नागिरो दा बेजों एडजास्ट जानानै आङो फावखौ आङो दिन्थिनो लुबैयो आरो माखासेया जाहैदों मा डाइरेक्सन होग्राफ्रा गावसोरनि मथे खालामनांगौ जाहैबाय नालाय बे हिसाबै खुब सिनसियारलि जिनिसखौ माने रलखौ फोजोबनाय जायो आरो खालामनांगौ जायो दा बे मोनब्रै सावथुनावहाय सारा एक्टिं खालामबोनानै बे टिमनि गेजेरावहाय आरोना सार टिमनि गेजेराव माबा मोनसे मेम'रि इन्सिडेन्ट जानाय गोसोआव दंबाय नामा जायखौ सारा मालाबा गोसोआव फैयो एबा दासिमबो जानानै सारा बावनो हायाखै आरो बेबायदि जाथाय जानाय एसे भिउवारफोरनो खिन्थानानै होनो हागोन नामा? दङ मोनसेया थिग आं नङा थेवबो आं बेवहाय इनभल्भ जानो गोनां जानानै फैदों खारन ओरैबायदि जादों मोनसे शट लानो थांनायाव लकेलावनो लाजोबोमोन नालाय आगोलावहाय थाखा फैसानि प्रब्लेम दङमोनथ' बे लकेलाव बै प्रथमनि स्टेटनि एक्टरा बियो गारि ड्राइभारमोन आरो बे गारि माबा बेहा मोनसे टेक्सि दंमोन बे टेक्सिखौनो बे भारा बोनानै जायोमोन आरो बेनिफ्राय बेहा माने सासे बे साइड एक्ट्रेसआ बेखौ मोजां मोनोमोन मोजां मोननानै बेनिफ्राय बेखौ बोरैहाय गावजों कनभिन्स खालामनो हागोन बेखौ सब समाय सेस्था खालामबाय थायोमोन आरोखि नाथाय बियो गरिबनि फिसा हिसाबै बे रोखोमनि बेहा माबा गैयामोन एक्टरा दा ओमफ्राय सानसेखालि जोङो माने शट लानो थांबाय जों ओंखारलांनानै बे थिग बे लकेलनिनो मोनसे साहा दखान खाथियावहाय बे शटखौ लानांगौ बियो माने लामायाव पेसेन्ट नेगासिनो दङ बे पेसेन्ट नेनाय समावहाय बै साइड एक्ट्रेसआ फैनानै बेखौ बागदाव होफैयो बे मोनसे सिन्था खालामनानै दंमोन आरोखि माबा मोनसे सिन्था खालामनानै दंमोन बियो बेवहाय बे फैनानै बागदाव होनायाव दानिया बे बागदावनानै बेबो बागदावफिननानै बे एक्ट्रेसखौ बियो माने गोबाफ्लांनांगौमोन आरो दा बेखौ जेलानाखि बे शटखौ जेलानाखि आरम्भ खालामो होमब्ला डाइरेक्सन होनायनि उनावनो हाब बे अफस खालामबाय
आं बेखौ लानो हानाय नङा जाबाय बि एक्टरा औ एक्टरा बिदि बुंबाय मानो लानो हाया आं हानाय नङा जाबाय थारमाने बेबो सासे टिचारमोन आंनि स्कुलावनो बेबो एसिस्टेन्ट टिचारमोन आरो ओमफ्राय आंनि साबजेक्टजों आं बे जिनिसखौ आं लानो हानाय नङा जाबाय ओमफ्रायथ' डाइरेक्टराथ' रागा जोंबाय रागा जोंनानै मानो लानो हानाय बेथ' सिनेमासो होनबाय ओमफ्राय असम्भब माने बेवहाय एसे बादाबादि जालायदों ओमफ्राय आं बेखिनि समायाव बे सिचुवेसनखौ बोरैहाय आङो माने थान्दा लाबोफिननो बेनि मोनसे उपस्थित बुद्धि गोसोखांनानै जे बे दिनैनि बे सथा थाथ'थोंसै जोङो नेक्स्ट माबाखौ जोङो माबानो होननानै आं लिंलांबाय दस्रा माबायाव दस्रा प्लेसाव लिंलांबाय आङो दा डाइरेक्टरा एसे मानसिया बिदिनो गावबो थाखा फैसा गारनाय जाहैबाय नालाय ओमफ्राय गावनि गोसो मथे जानांगौ एक्टरनि गोसो मथे जाया जाहैबाय बा सोरबा प्लेयारनि गोसो मथे जाया बे हिसाबै बेवहाय एसे हट सिचुवेसन जादों आरोखि ओमफ्राय बेखौ आङो थान्दा खालामनाय जादों आरो ओमफ्राय मोनसेखौ आङो बेखौ एखमबा एखमबा गोसोखांफ्लांबाय थायो आंनिनो आरोखि बेक्तिगत आंनि नैबे बिखा गाव फोरमायनो हायाव लास्ट सिन आंनि बेवहाय आङो बुथारजायो आरोखि बे एक्ट्रिसनि एक्टरनि बिसोर सासे मोनसे न'खरनिनोमोन मोनसे जाथाय आंनि थाखायनो बिसोर गावस्रानाङो बिनि बिफाया आंखौ बुथारनो नागिरो बेयाव बुथारबायबो आंखौ लास्ट सिन बियो आंनि बे बुथारनायाव बिसोर ओरैबायदि मा खालामबाय शट लानाय समावहाय केमेराखौथ' जानला मोनला माने बे जाफुनाय समाव शुटिं जाफुनाय समावथ' नोङो खोथाबो रायज्लायजाया जानला मोनला बायदिसिनाबो खालामजाया नालाय आंखौ बुथारबाय गोजौनिफ्राय बाज्रुमनानै एखेबारे आं गावनो नागिरनायखौ पिस्तलखौ माबानानै बुख्लायनानै बेनिफ्राय आंखौ बुथारबाय बुथारनानै बेहाय थैबाय आं थैनानै दाना बे थैनायनि दंबाय थायो आङो दा आं नंदों माने केमेराया अन जागासिनो दं थाबाय आङो बे माने सानबाय आं मानसिखौ जाखोरा जोबखोना जोब बिसोरो आंखौ गारबोनानै ससे फैबाय आं बेयावनो उन्दुगासिनो दङ फैबाय नालाय बेफोरबायदि मोनसे मेम'रि बे इन्सिडेन्ट बेफोर मोनसे फैयो आरोखि गोसोआव फैयो ओमफ्राय बेखौ गोसोखांला बिदिनो समाय समाय मिनिनोबो ओंखारो एसे बेफोरबायदि जादों आरोखि अब्ला बे समाव आङो नायगिरि नोंथांमोननि गेजेराव बेखौनो होनो नागिरबाय मानोना सारा दिनै गावनि गोबां माखासे बाथ्राफोरखौ माने फोरमायनानै होलांबाय दा लास्ट बाथ्रा आङो सारनिफोरनि बाथ्राखौ एसे मिथिनो लुबैदों आरोना बाथ्राया बेनो जाहैबाय मा आथिखालनि माखासे माने फिल्म प्रडिउसारफोर स्क्रिप्ट राइटारफोरनि सायाव सारा माबा मोनसे मेसेज होनांगौ दं नामा साजेसनफोर होफैबायनांगौ दं नामा माबायदि जेनेबा साजेसनाथ' ओरैनो होजायो खिन्थु आंनिफ्राय साबसिन दा माने गोदान बे जेनेरेसना बहुद माने मोजां स्क्रिप्ट राइटारफोरबो ओंखारबाय आरो बेनिफ्राय प्रडिउसार दा एसे एभेलेबेल नङाब्लाबो बिसोरो जथेस्थ' रोखोमनि माने रांखावरि बाहायनानै आवगायबोनो सेस्था खालामो बेनिफ्राय डाइरेक्सनफ्राबो आगोलनि बादि नंला अनेक इमप्रुभ जाबाय दा बेबादि जालांबाय थादों आं बेखौ गोसोजों हामलायो आरोखि मोजांनिफ्राय मोजां जालांनांगौ दा जेरेखम आर्मि प्रडाक्सन बे पपुलार जानानै दङ दा बिथाङा बहुद गावनिनो माबानिफ्राय बेयार खालामनानै हयथ' लाब गैयाबाबो बा बेनिफिटखौ मोनाब्लाबो हयथ' बिदिजोंनो आवगायलांगासिनो दङ दा बेबादि ओंखारबाय थाथों जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बेखौ आं कामना खालामो आरोखि बेखौ आङो आंनि गोसो सिंजों हामलायो अब्ला बे समाव आङो फोजोबनायनि लामायाव थांनो नागिरबाय मानोना दिनै सारा नैबे समावहाय गोबां माखासे बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनानै होबाय सावथुन मुलुगाव फैनायनि सोमोन्दै थार बाथ्राखौ फोरमायबाय जे सावथुन मुलुगाव फैनायनि सिगां सारा माबायदि गोसो गुदुंमोन माने बेफोरबायदि माखासे एक्टिं खालामनो माव खालामनो दिनै सारनि खुगानिफ्राय मिथिनो मोनबाय आरो सारनि फेमिलिनि सोमोन्दै मिथिबाय लोगोसे मोगथां जिउआव सारा मा मावो बेनि गासै बाथ्राखौ दिनै मानोना सारा फोरमायलांजोबखाबाय आरो आं बुंफिनबावनांगौ गैला होननानै आं सानबाय दा बेनिखायनो नैबे समाव जोंनो सारा जों फन हरबानो जोंनो समखौ होबाय बेखिनि समखौ होबाय आरो सारनिफ्राय गोबां माखासे सावथुन मुलुगनि बाथ्रा मिथिनो मोनबाय आरो गासैबो नायगिरि नोंथांमोनाबो थार बाथ्राखौ मिथिनो मोनबाय ओंखायनो आङो दा सारखौ जोंनो नैबे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलनो बेखिनि समखौ होनो थाखाय आङो बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेल जानानै सार बहुद माने मोजां मोनबाय आङो गोबां मोजां मोनबाय आंनि गोसो सिंनिफ्राय नोंथांमोननि बे चेनेलखौ आङो साबायखर बावबावबाय आरो साफ्रोमबो बर' हारिनि हारिमुखौ मोजां मोनग्राफोरखौ आरो खेबसेबाव जोबथारनायाव आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावनाय